नै साला सोरखौबासो लोगो मोनलायबाय दिनै लाब गैयै जालायनोसैलाय फु साला बालन्दा नायनायावबो बुन्दा दासो आं बालन्दा जादों नोंहा मावखांदों हा बेरे फुंजानि बालन्दाफोरखौ नुयोब्ला लाब गैयै जायोनोलै एक्चुवेलि बालन्दाफोराथ' जोलाथोंसो नोंलाय माथो जोआथोंसो जाबायलै मानसिया महरा हले एम्फौ बाले खोथाया हले लेब लेब बबाव थाङो बबाव फैयो खामानियाव हले गैथारा साला ब्रासो हाथाय मानजिनानै मा जानो मोख्राखासो महरानो खुमब्रा जातनि मानसि दिनै नुजासिगोन आहासो जोंसि दुगैना फैदोंमोन आं दाम गोसानि साबोनजों गोनां खोन्था रायलायनो मन्त्रि एमएलए जों दिनैलाय मा जाबावनो नुजाथिबाय लाब गैयै बालन्दायानो आंखौले बांद्राय दाजाव थां नों गाव गाव लामायाव गिगोन नुदा थांगोन आंबो गावनि लामायाव था साला नों बालन्दा बालाबारियाव आं साला बोरमा फान्था आंजोंसो आथा खिथा जालायबायनो आंहासो लाब गैयै बालन्दा हेला जात्रा गैयिखौसो लोगो मोनलायबाय कटिमिसिना बामिसिना साला नोंलाय मानसि लफियाब्रा मानसियालाय ओइ आंजों मोजांबासो मोजांलै नङाबा थां होजागोनबो थां बालन्दा बिथां नोंलाय मोनखाला गोदान हिनजाव बेखायनो थादो नों गोदाव सोराव नों आंखौ सिखायनोसो फैदों मा मोनफैदों मोजां नङा हले नोंनि बाथ्रानि आगर मोनजालांगोनबो फापर नोंथ' जाबाय एक नाम्बार बालन्दा उनथाराव जाहैगोन नों न'खरनि बान्दा नागाराबा नों रान्दि हिनजावखौ हाबा लानो नों थांगासिनो दं गावनो थैनो मा जादों नोंहालाय आं हाबा लानायालाय आं मोजां मोनो बेखौनो लाखागोनबो 1 4 3 माने I love you 4 2 3 4 माने मा जायो दे आंखौ दायदाव नोंसो हिनजाव सिखाव नोंहाथ' गैया लागाम हिनजावफोरनिल' गलाम नोंथ' बुजियाखैना आं बुजायनि 4 माने लाभ 2 माने इज 3 माने नट 4 माने ट्रु लाभ इज नट ट्रु नोंजों रायलायबाय थानानैलाय आंहालाय मा जानोब्रा ओइ साला बालन्दा बोराय नों साला रान्दि हिनजावखौनो बमब्राय